mauna थाबाय थानांगौरा सानफ्रोमबो जिराय थाबाय थानांगौ सम लानानै बोरमा मोसौखौ खावनो गोसो जायोना आं मिथियो माथो आसामावबो कर'ना भाइरास जाफैबायनोलै आसामनि बबे जायगायावलै ओरैसोना थुमब्रा बरपेटाथिं Jalo, ini udah usah masuk deh. Serle dia. Ada mau, tangga. ini maba kami meeting dongलै बेयाव एसे जोंनि आजावनो नांलाय Aku sudah di Nusira. जोंथ' सिनायनो मोनाखै जोंबोथ' दा बेलेग बेलेगथिं फैबाय थायो दा बोरै सिनायबावनो Malah beli bola selama kau bisa bersihkan sebelum laki nak boleh bisa kau. Bunga matungra. Agak apa nang leh? Memang masih mendeli. Bisa. Malah maksud ni sana je. Dia mesti kena laju nang leh. फैबाय नोंसोरसो फैबाय नोंसोर मोनालाय माथो खालामखो मिटिंआव थांदों नोंसोरखौथ' हगारहरबाय होनबा नोंसानि नामा मामोनबा बालें बसुमतारी ना 3000 दङ दा 3000आव 150 जागोन जाबाय दे 150 आरो नोंनालाय मामोनलाय Munisot Narsari. नोंसाना माथो 15000 दङ 15000आव गासै 100 थाइबा खरै 750 जागोन गासिबो जोबखाबाय दा जाबाय दे थांनो हासिगोन दे दे नेक्स्ट मन्थआव जालायसिन दै सारा होमबा फैसा नालाय बिदिनो र' आं सोखानोसै दे दिनै रेजिस्टारफोरखौबो लांफानांगोन खोमालै अफिसाव नोंबो गैया माथो सिखौ लिउ खोनासोदों लाना थांनांगोन र' दिनै न'आवनो लाना थांसै रेजिस्टारफोरखौ फैसाया ना थिग दंखायोबा सानखाबायबा ना Hani bahaya nungo, karena ni sigi na susu. Ini nih, ya, itu tuh kanan tuh banyak sih salah. Tuh kanan sih. Salah. Tuh ada berapa yang sih? Kau kau kayak sih salah. Corona virus betul terba. Nilai. Ini good. Tambah dengan nilai. Daktar sangka sih gitu. Jamba fra.
Mamun, Sarmun. Itu Usia tuh seneng itu. Itu tuh cari hajar aja dulu. Yang jangan jangan jalan mobil lambai, anak